हेल' लोगोफोर आं दिनै मोनसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ दैथायहरदों लोखिराम दैमारि, जिल्ला उदालगुरि, गामि बेगिनाबारि। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं आयै। मा खालामबावगोन आयै, दिनैबो लकडाउन, गाबोनबो लकडाउन कर'नानि। आयै मा खालामबावगोन? जा एसे रां खामायदोंमोन बेखौबो जमा दोनलांनो हानाय नंला नामा? जेथिंबो दुखुनि जारला। दिनैबो कर'नानि, गाबोनबो कर'नानि दावराव दावसि। गावनि बिमानि जोनोमगिरि गामिखौ गारनानै थाहैबाय। रां एसे एनै खामायनो थाबाबो पुलिसफोरजों होनानै हरजायो। जेरैबो हेंथा, मा खालामबावगोन? जेरैबो रां खामायनो हाला। आयै नों आंखौ बेसे आलो गोजोन ओंखाम जाहोनानै फेदेरदोंमोन। एरै आंबो नोंखौ आलो गोजोन ओंखाम जाहोगोन सानदोंमोन। जा एसे एनै रां खामायनानै मोनो, सिगांनि बायदि आलो गोजोन जाहोनो हानाय नंला आयै। मानो होनबा जा एसे रां खामायनाय दंमोन बेबो जोबलांबाय आयै लकडाउननि थाखाय। जेरैबो लामायानो गैला, लकडाउनानो जाबाय आयै। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।